Halo? Aku nih mau karam deh. Aku benar ada jaga baik. Ayo melakukan yang ke sana pada. Hadi bidiblangı tanrısı Donubla kusinewsina Tasigınangı dinayniफ्राय harsingै Donubla kusi नोंहा बिजोंनो Maथो मोनखो आंखौ दुखु होनानै माथो मोनखो आंखौ नेवसिलांनानै जेबोथ' मोनासै दा आंखौ नेवसिनानै दुखुल'सो मोनगोन जिउआ जेबोथ' मोनासै दा आंखौ नेवसिनानै दुखुल'सो मोनगोन जिउआ आंनि अननाया नोंनो थोजासे नङामोन नामा आद्राथ' गैयामोन आंनि अननाया हानायमानि खुसिखौ होजोबदोंमोन नोंनो जेबोथ' दोनाखैमोन आं जिउआ थोजासे नङामोन नामा आद्राथ' गैयामोन आंनि अननाया हानायमानि खुसिखौ होजोबदोंमोन नोंनो जेबोथ' दोनाखैमोन आं जिउआ नाथाय नोङो नेवसिबाय आंखौ गोजानाव दोनबाय दुखुखौल' होनानै सुखुखौ गावालाबाय बांस'हायै साजा होलांबाय नाथाय नोङो नेवसिबाय आंखौ गोजानाव दोनबाय दुखुखौल' होनानै सुखुखौ गावालाबाय बांस'हायै साजा होलांबाय माथो मोनखो आंखौ दुखु होनानै माथो मोनखो आंखौ नेवसिलांनानै जेबोथ' मोनासै दा आंखौ नेवसिनानै दुखुल'सो मोनगोन जिउआ जेबोथ' मोनासै दा आंखौ नेवसिनानै दुखुल'सो मोनगोन जिउआ जुदि नों आंनि जुलियाव फैनो गोसोब्ला फैनो हागोन नों बेजोंनो खुसि नंमारोथ' आं जेबो बुंनो हाला
गेजेराव बारग्लांनाय बारसे गलाप बिबार नोंखौ लायनो बैथा गैया आंहा अरनि बान्दो सिङाव थानाय जोंथि जोंनाय सनानो नोंखौ मोननो राहा गैया आंहा लैथो गेजेराव बारग्लांनाय बारसे गलाप बिबार नोंखौ लायनो बैथा गैया आंहा अरनि बान्दो सिङाव थानाय जोंथि जोंनाय सनानो नोंखौ मोननो राहा गैया आंहा आद्रासो जाना थाबाय नोंखौ आंनि थार मोजां मोननाय नाजाब्लाबो जाफुंहोनो हायाखिसै आं सना जाय खारलांबाय आंनि गोरबोनिफ्राय आद्रासो जाना थाबाय नोंखौ आंनि थार मोजां मोननाय नाजाब्लाबो जाफुंहोनो हायाखिसै आं सना जाय खारलांबाय